बेनिबा भिटामिन डी जाग्रा बो बेरागालिया आंलाय बे मोसौ बिमा बेरागालिखौ मा मिथियोब्रा आं नायनोनो बायो बे बेरागालिखौ बेरागालिनि गाइखेरखौबा जानो हागौ नोङो बेरागालिखौ माबायदि साया आंबो बेरागालिखौ नागिरबाय थानांगौ नामा नोंसो माथो बेरागालिनि गाइखेरखौ बांसिन जायोलै बेरागालिनि फिसाथां माथां दाबा बेरागालिखौ नागिरनो बादों बैसागुनि मोसौ थुखैनांगौ आ बेरागालिखौ नागिरना मोनाबा आं लाहाजों रायजायाब्रा नोंखौबो लोगोआव लाफागोन आं बिदा आंनि देहाया गोसोम जागोनलै नों नागिरहैथांब्रा आच्छा बार थाइमानि लाल एसेबां गावनि बिगुरखौ अनग्रा जादोंना नों हिनजावफोर बायदि गोसोम जाजानो गिलायनाय सानबेसे गावनि बिगुरखौ बिदि गिगोन नोंलाय आं गिबायानो थागोन गावखौनो एक्टर सानना लाखोना माखोलाय आं एक्टर जागोन नोंखौ बुंबालाय आरो सोर देरहागोन नोंलाय नङा होमबा बेरागालिया हले गोमाबा सानैबो मोनफ्रोमबो मस्लाया मिथिबाय बेनिखायनो मोसौ बेरागालिखौ नागिरहैनोसै दाना बेरागालिया न'आव फैनो रोंला गाबोन मोसौ थुखैनांगौ नों मा फाल्टु मोनबाय थादोंलाय आं भिटामिन डी जादोंलै आदा सान्दुंखौबो लानांगौनो सानसेयाव 10 मिनिट मोसौखौ नागिरबानो 10 मिनिटनि बारा सान्दुं मोनजागोन नों बेनिबा भिटामिन डी भिटामिन सी भिटामिन ई जाबाय थागोन गथ' मा नांलायबाय थादों नोंसोरलाय आयं थबसि दिनैसो नुथारदोंलै आयं थबसि नोंखौ मा खबरलाय दङ दे मोजाङैनो बैलाय सोर जाखो दावखा राजा नामा माथो महरा सोलायथारबाय दावखा राजा आयं फैनायखौ नुवाखै नामा नोङो मा आयंखौ रायदावाबोलै मासे दुगालै गथ'आ आयं मा खबर गसंनानै मोजाङै रायदावब्रा गथ'खौ दानो खोबसे होगारगारगोनलां आखाय थिखांना नायलाय देलाय आखाय थिखांलाय पुलिसनो होया आं नोंखौ साइल एबुस खालामदों होननानै पुलिसनो खोन्थाहैगोन आं बिराद रोंनाय बायदि मोनथारदोंलै बे गथ'आ एसे नांलायग्रा जाखो नोंसोरलाय माबालाय जेब्लानिफ्राय देलायनो गोरों जादोंना बिराद दुगा जाबाय बे मानसिया मा साननानै लायोथाय गावखौनो मा साननानै लायो अमिताभ बच्चन सानना लायो आं गावखौनो गथ' बेरागालिखौ नागिरहैनोसै होनदों आं नागिराना आंबो नागिरा बुजानांगौबा सानैबो बुजागोन बेरागालिया गोमानानैसो दं औलै बेरागालिया गोमानानैसो दं बैसागुनि मोसौ थुखैनायाव दा गोमाबा आफाया रायगोन ना आयाबो रायगोन नागिरहैथांदो आरो सानैबो नागिरहैदो बेरागालिया दाना गोमा थायो आरो मोसौ सिखावफोरबो ओंखारसोदों आरो नागिरना लाना फैथां नैलै आं दावखा राजाबो लिंदों थांथाराब्रा दावखा राजा नोंबो थां नङाबा आङो नोंनो आंनि बडि लसनखौ होआ नंगौना देलायनाय क्रिम होगोन होननायखाय बेरागालिखौ नागिरनो थांबायबा बियो मा एसे सालु बुस्थुलै नागिरहैथोंलै हारसिंनो आं नागिरनायाव गैया आयं फै दसेमा हाबफै आबैयालाय आबैया आदै दावला राजा मोनावल' थायो दाना दे फावगालि जाबायना जायाखै र' फंसे बाथ्रा आं स्ल' मसनाव थाबायगोन दे आं हले गिबायहाय बे दलङा बायांसो माबार दे जेबो नङा दे बे दलं बायलालायाव मा मोनदोंलाय फाग्लिफोर बे दलं बायलालायाव मा मोनदों नेवला मानो फैदों नोंजों फट' साफायनायाव खिनो फैदों आं खिनो बाजै जाथि आंना फिसाजो फावगालिया गबोदोंनो दैयाव बैदि दैमायाव थौ माबार गारिया सालाय माबार जागोन दे बाजै माबार फै কিবা হইছে মই একোৱে বুজি নাপাই দেখোন মুকে কিবা কৈছে নেকি মুকে মাৰিম কাটিম কৈছে নেকি নাই এইবোৰ কোৱা নাই চাগে মই এনে ভাবি আছো কিবা কিবি মোৰ বাল্য বেটাঙে ইমান ভাল মোক ইমান মৰম কৰে সি কেতিয়া মোক এনেকা কৰিব নিদিব মই জানো साला बुरबा गथ'आ थैनो लामा नागिरना मोनाखै बियो मा नांनायनो मालायनि फैसा बेखौ आंनि न'आव दोनहैनांगौ बियो गावसो मिथिसिगौ आयो नङाबा नेवलानि मा दाय मावनानै लानांगौ जाखो खेबसे बुजाखांबायबो बियो आंजों सुथुर बानायनानै लायोहाय नोंबो नों बुनायखायनोथ' नेवलाया नोंनि सायाव खिथेर होनो नागिरदों मिथिबाय आं ओरैनो बुवाखैब्रा आंनि फिसाजोखौ नोजोर होयोना बिनिखायसो बुदों आं नोंलाय सोर साबोसेखौ बुनो बाल नोंनि फिसाजोआ गोसोमबाबो समायना बिनिखायनो बयबो सोफै जायो सेंग्राफोरालाय सिख्लाफोरखौलाय फसायखायो बिदि होननानै नोंलाय सोर सासेखौ बुनो दे मा नोंहा गोसोमबाबो होनलायथारनांगौ आरो आंनि फिसाजोखौ मालाय बिमानि लादों बिमानि
अब्लाबो मोजां आंनि हांगार फिथरा आं गाज्रि बुङाखै बाल बुंदोंब्रा नोङो गोसोमबाबो होनलायनाय माने नोङो गोसोम मानसिया समायना जानाङा माने गोसोम मानसिया समायना नङा नंगौ बांद्राय बोब्रेलाबायबाय थानाङाहाय अमाया दा गारि सलायनायाव मोजां मुदाव दोननांगौ मिथिबाय गारि सलायनायफोरखौ नोंहाबो मिथिखायो दा मा जायो मोजां सलायलै आं मोजां सलायखादोंना आसलथे मोनसे बाथ्रा नोंहा मा जात जाजाबाय थायोबा आंहाबो जात जाजाबाय थायो मिथिबायना जों सानैनि खाफाला बुंनो थांबा मोनसेयानो मिथिबाय नाथाय गाबाल' बेलेग बेलेग जोंना माने नोंहाबो प्रब्लेम दं आंहाबो प्रब्लेम दं नाथाय जोंनि प्रब्लेमनि कालारफोरा गाबफोरा बेलेग बेलेग आरो नोंना गोमोबा आंना गोसोमबा नोंना गुफुरबा आंना गोथां बिदि आरो गोदाव सोराव बाथामिस अमाया दा नारजि बुदांनि बायदि गोदाव सोराव बुंलाबाय थानाङाहाय आंनि सिगाङाव नारजि बुदांसो गोदाव सोराव होननानै बुङो डायलग मारिबाय थानाङालै नेवलानि न'सिम लानानै थुनबाथ' दिनैबा हरे नेवलाखौ गारालै आं गारा साला आंखौ जेलाव लांहोलायग्रा नों मोजांसो मोननांगौ दा नोंहा बेसेबां पावारफुल होननानै नोंखौ पुलिसफोरा लांदोंबाबो 1 घन्टाखौनो दोनासै नोंखौ थानायाव नों दुगासो जानांगौ बाल अमाया दा आच्छा नंगौ नामा बेराफारसेथिं फैसा बेगखौ नोंसानावसो मोननाय नालाय सानखागोन ना थफिराम बिमायाबो थफिराम बिमानि बांद्राय दाय गैया मिथिबाय माने थफिराम बिमाया थिगखौनो मावदों आंबाबो मावगौमोन नोंबाबो मावगौमोन बेनिखायनो नोङो एसे दा दुगासो जानांगौ मिथिबाय आं बायदि मानसिखौ पुलिसफोरा हमथानानै लाखिनो हाया होननानै आच्छा नंगौ नामालाय खोथायालाय माथो खोनासंथावथावथार दावसो देलाया मोजां बाथ्राखौनो बुङो मिथिबाय आंहाबो जेलनि खेबनै ओंखाम मोनजाबाय नोंहाबो जेलनि ओंखाम मोनजाबाय आं मोनजायाखै अके नों मोनजायाखै आंहा सिख्ला समावबो जेलनि ओंखाम मोनजादों मिथिबायना दखना खावनायनि आंखौ जेलाव दोनहरदों बाल दखना मालिका बेवहायनो सन्दलाखौ फार्स्ट टाइम लोगो मोनदों आं बेनि उनाव मिथिखायो दा रायखांनाङा बेफोरखौ आं दाबो बावाखै नों बोरै हौवाखौ गेव सुनायलै उदैयाव आं दाबो बावालै रागा जोंबा बिदिनो हाय अमाया दा माथो खालामनो अमाया दा आं मानसिया गाज्रि नामा बाल दायो माथो मानसिफ्रा आंखौ गोदोनि जाथायखौ लानानैनो बुंबाय थायो गावहाबा बिदिमोन होननानै नाथाय आंथ' दा जेबोखौनो खालामाखै हाजारखि मोजां खामानि मावा माने जाखांनाय जाथायफोरखौ थांखांनायखौ बुरखांफिनोबा बिदिब्ला मानसिफ्रा मोजां खामानि मावबाबो लाबानो जानाय नङा माथो मेन्टेलि टर्चार मोनबाय थाबा नों गोदो माबायदिमोन बेखौलाय मानो नांबाय थागौ दाथ' नों मोजाङैनो दंना मानसिफोरालाय बुंबाय थाखागोन बुंनायानो मानसिनि खामानिखाब्रा मानसि गैयाबा बुंनाय नङामोन मानसि थानायखायनो बुंबाय बेनिखायनो बुहुमाव जेसेबां मानसि थाबाय थागोन अब्लासो मानसिफोरखौ बखिनाय बुंनाय नासयनाय मुगैनाय जुमुदै गारलानाय थाबायानो थागोन बिदि होननानैनो आं जेबो साना मिथिबाय दाथ' दुखुखौनो जानो बाग्रा जाबाय आं दुखुआ आंनि खाथियाव फैबाबो गोजाननिफ्रायनो बाय होनहरखायो आं बिदिसो जानांगौ दा गिलाहाय आं दाना दुखुफोरखौ जेसेबांनो दुखु जायो एसेबांनो बांसिनसो बायदिसिना जायो बे खोथाखौ आं बिराद मोजाङैनो बुजिबाय दुखुखौ 12 घन्टा दुखु नै खिथुनि दुखु होननानै दुखुखौ जोगानानै आगबारायोबासो आगबारायलांनो हायो ना आंनोथ' बिदिनोब्रा दुखु जाबाबो बाद दे बिदि होननानै थासैब्रा ओरैबायदि टेनसन जायो ना मालाबा ओरैबायदि टेनसन जायो मालाबा टेनसना आंनि खाथियाव फैयाबा मालाबा टेनसन गैयाबा आं उल्टा टेनसनसो जाफिनो आयु बाला आंनावलाय माथो टेनसनानो जायाखै होननानै बेनिखायनो टेनसनाव थायै टेनसनखौसो मोजां मोनग्रा जालांबाय बाला होमबालाय आं बिराद गिदिर टेनसन होबावनो नोंनो जोंनि पार्टिखौ अमा खर' पार्टिखौ जेसेबां हायो एसेबां बाख्नायबाय था जागोन दे आंनो बेगावखौ रग' होबानो जाबाय आं बाख्नायगोन ना आयु बाला हनै माथो निउलामोननि न'आव मानसिफोर दंफैसोयो पुलिसफोर दंफैसोयो साला क्लिअपेट्रासो फैग्रोलायबाय नामाब्रा देनजारना बे क्लिअपेट्रायाबो मालाबानो बिहासो सिगां मोनफैना थाग्रोलायबायब्रा जोंसो बिनि सिगां ओंखारबोआखैमोन होनलाय औहाय आंनो नेवलाखौ आंनोसो नांगौ क्लिअपेट्रानो हगारनानै होजानाय नङा गारिया सलाय माबा मोनफैखानायखौनो बोरो नों साला नेवलायाथ' न'आव गैयामोन मा दाय मावखो आंनि फिसालाया पुलिस लानानैनो फैलायनाय फिसालाखौ मोजां गियान होनो रोङाखै नामा नों मोजां गियान होनो रोङिखायनो दिनै नोंनि फिसालाया सिखाव जाबाय आंनि फिसालाया सिखाव खावदों मा सिखाव खावखो आंनि फिसालाया आंनि रांनि सुटकेसखौ खावदों नाथाय न'आवथ' जेबो सुटकेसखौनो दोनफैयाखै जेबो फैसाखौनो लाबोआखै फैसाखौ खावनानै बियो गुबुननि न'आव दोनहैदोंमोन बेफोरखौ आं बेखेवनानै खोन्थाबाय थाला जायखिजाया फिसालायाल' लिंहरदों माबार आंनावथ' फनबो गैयाहाय फिसालायाल'सो मबाइल गंसे लायो बेजोंनो रायलायहरो सोरजोंबा रायलायनांगौबा दाथ' गावहा न'आवनो गैया नोंनि फिसालाया जिबायदि खामानि मावबाय इसेबां गोरलैनो हगारा माथो बुंबावनो दा फिसालाया फैबासो मिथिसिगोन आंबो आंनोबो जेबो खोन्थाफैयाखै
आंनि फिसालाया जुदि दाय मावदोंब्ला निमाहा होबानो जाबाय। न'खराव बिफा गैयिनिफ्रायनो बायदिसिना जाबाय। बेफोरखौ आं जेबो मिन्थिया। सासे बिमा जानानै फिसालानो मोजां गियान होआखै। दिनै सिखावसो खावबाय। बेफोर गासिबो नोंनो फोरोंदोंना? ओइ क्लिअपेट्रा, नेवलाया आंनिसो सिखार, नोंनि नङा। बेवहाय नोंहा जेबो बुंनांगौ गोनां गैया। जा खालामनांगौ आं खालामगोन। नोंनि फैसा गोमानाय गोमायै आं बेखौ मिन्थिला। नाथाय आंहा नेवलानि थाखायनो आंबो जेल थांनांदों। मान सनमान हानि जादों। बेनिखायनो नेवलाया आंनि सिखार। रेहाय होदो, रेहाय होदो। जोंनि खावरि मानसिखौ रेहाय होदो। रेहाय होनाय होयियाव उनाव जाबाय थागोन। सिगाङावनो आंनो नोंनि फिसालाखौ नांग्रोगौ। अमा राजा, आंनि लामायाव हेंथा दाहो। नोंसो आंनि लामायाव हेंथा दाहो। आंहा नेवलानाव सोंनायनि फिननाय नांगौ। बियो नोंनिफ्राय फैसा खावनानै आंनि न'आव मानो दोनहैनांगौ? बेनि फिननायखौ मोनागौ माने नेवलाया नोंसोरनि मालाबाबो जानो हाया। आंनिसो जागोन दे। बिदिब्ला नों नोंनि सोंनायनि फिननायखौ लाग्रो। बिनि उनावहाय आं दंसै। खोनाबायना? नोंसालाया मोजाङै मोजां थिनहर। रेहाय होदो। जों दुखुथियानि फिसाखौ, आंहा सासेल' फिसाला दङ। रेहाय होदो। नोंथांमोना जेखौ थिनो बेखौनो मावथोंसै फिसालाया। आच्छा, बिदिब्ला जोंनि न'आव थांनानै 10 बोसोरनि थाखाय दाहोना जानांगोन। अब्लासो रेहाय मोनगोन। इन्सपेक्टर, सिखावखौथ' मोनखाबाय। नोंथांमोना नागिरनानै लाना फैबानो जाबाय। अके। मादै, फिसालाया सिखाव खावनायखौ नों एसेबो मिन्थिथारा होमबा? जेबो मिन्थियाहाय आङो। आंनो जेबो खोन्थाफैया। न'खरखौसो नुनानै आंबो बोरैबा मोनबाय। नाथाय बेफोरबायदि खामानिया जोबोद गाज्रि। बेनिखायनो आंनो नेवलाखौ नांगौ। मा साननानै नेवलाया आंनि न'आव फैसाखौ दोनहैनाय? दाथ' क्लिअपेट्रानि आखायाव नेवलाया गोग्लैनांगौबा क्लिअपेट्राया गारगोन नामा? गारा। बेनिखायनो नेवलाया जेरावखि गैया मानो आंनो सिगां फाथायग्रो मानसिखौ। क्लिअपेट्रानि आखायाव जुदि गोग्लैयो अब्ला बिराद गाज्रि जागोन मानसिया। दे, नोंनो माबा मोनसे खालामदो। जानो हागौ आंनि फिसाया माबा मोनसे थांखिसो लादोंमोन खोमा। बेखौ सोरबासो थिनदों खोमा। आंनि फिसालाखौ नोंनो बासायदो सार। आंनिफ्राय हेफाजाब मोननो लुगैदोंबा नेवलाखौ आंनो थिनहर आंनि खाथियाव। नङाब्ला मिथिखायो दा क्लिअपेट्राया माबायदि मानसि। बिनि आखायाव गोग्लैनांगौबा मोननाय नङा नोंसोर नेवलाखौ। अब्ला आंबो जेबो खालामनो हानाय नङा। बिनिखायनो नेवलाखौ आंनिसिम थिनहर। होमबासो नेवलाया एसे रेहाय मोनगोन। नङाबा मोननाय नङा। जागोन दे। नेवलाखौ माया सामोननावनो थिनहरदो मादै। नङाबा क्लिअपेट्रायाबा मा खालामगोन? आखाइ थोंसे आइथिं फारसे दानस'नानै दोनबा मा जानोहाय? बेनिखायनो अमाया सामोननावनो थिनहरदो। जागोन दे, आं थिनहरगोन। आच्छा बार, थाइबानि लारु, जों फैबाय। दे। हायै, बे नेवला फिसायाबो माबे फाल्लायाव गोलैनांगौ गोलैखो? माबे माहाजोनफोरनि फैसा खावनानै बिदि खालामनो? आं बिमा बुरैयालाय माथो खालामनो हानो? मा दंजायो, मा गोहो दंजायो आंलाय? हे, बे नेवलायाबो मा खालामखो? गसायासो मिथिसिगौ। दुलुर, माबायदि बिदि जाखो? हा? जोङो फट'सो लाबाय थादोंमोन। ओमफ्राय उनावहाय भिडिअ लानो होननानै थाबायनायावनो आइथिङा गायनानै दैयाव गोलैलांबाय। दैयाव गोलैलांनानै बैथिंजाय मोनहैबाय बेसेबांबा गोजानाव दैनि दाहारजों। आयौ, दालाय मा जाबावनांगौ दे? दैनि दाहारानो बेसेबांबा हाजोनि बायदिथार दैयानो। नेवलाया बारजुमनानै थांबाय ओइथिंजाय बासायनो होननानै। बासायनो हाबाय खोमा नेवलाया। बासायबायथ' मोजांनि बाथ्रा। थुलाय जिं जिं। हनै दुमफामोना बैथिं खारलांदों। आयै, बैथिंजायसो बोहैनानै थांबाय खोमा मानसिया। बाजै, आं खारलांगोरनि र'। फावगालि। दुलुर, माबायदि बिदि जाखो? हा? जोङो फट'सो लाबाय थादोंमोन। ओमफ्राय उनावहाय भिडिअ लानो होननानै थाबायनायावनो आइथिङा गायनानै दैयाव गोलैलांबाय। दैयाव गोलैलांनानै बैथिंजाय मोनहैबाय बेसेबांबा गोजानाव दैनि दाहारजों। आयौ, दालाय मा जाबावनांगौ दे? दैनि दाहारानो बेसेबांबा हाजोनि बायदिथार दैयानो। नेवलाया बारजुमनानै थांबाय ओइथिंजाय बासायनो होननानै। बासायनो हाबाय खोमा नेवलाया। बासायबायथ' मोजांनि बाथ्रा। थुलाय जिं जिं। हनै दुमफामोना बैथिं खारलांदों। आयै, बैथिंजायसो बोहैनानै थांबाय खोमा मानसिया। बाजै, आं खारलांगोरनि र'।